बे संसाराव जों रांनि थाखाय गाव गावखौनो बावगोमालाङो। जों गोदोनिफ्रायनो हाजिरा मावना जाबोनाय मानसि, सोरनिबा मेगना खाना जानो हागौ, नाथाय इसोरासो नुहुरगासिनो दं। संसार जानायाव हौवाया दाबसेयाव हिन्जावा दाबसेयाव बेबायदिजों मालाबाबो सुखु गोजोन संसार जाया। जायो, नाथाय सानैबो फोथायलायनाय थायोब्लासो। खांख्राइ दाबुखौ नाजों सोर बाहायो? ए मजा! एक्टर नङालै। है जोगोनार! आंखौ एक्टराव समायगोन नालै। टेबोलाव थिखांना दोननो हानायबाथ' न'आव लानानै फैगौमोन आं। हे मजा! मा जाखो बेलाय? आथोनासो बियो। मा खाजा थांनोल'? फुना नायबोदोंसो आङो। थोद असैब'। ओइ सारनायनिफ्राय सोलायनाय दखानानोसो। सामब्रामा। आयै, आं बे जोनोमाव बेसेबा गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय। नों मानो गाबदों आयै? आंनोबा गाबा? मालै अनजालि बिखुनजोआसो फैसा खामायनानै जाहोगासिनो नामालाय? मा खालामनो नोंथां? बे जिउआव गोरिब जानायानो आंनि गोरोन्थि। बिहामजो, नों मानो बिदि बुंदों? आंथ' नोंखौ मालाबाबो बुङाखै हाजिरा मावहै होननानै। नों नोंनि देहाखौ मोजाङै लाखिदो। रांखौ आं माबा मोनसे खालामनोसै दे। गुन्दाया हाँ। बोखो बोखो नायना फैबावदोंसो आङो। दाखालि बावैसो सोरबा न'निफ्रायनो ब्लदलांबाय। बै लोरगिदिङायाव बिना एक्ट्रिसनि बिदा जानाय माथो जाखोब्रा? जों जोंनि जिउखौ गाव गावनो सिलिंखार खालामनानै लायो। थांनानै थासान्दियाव मानसिनि जिउआलाय सानफ्रोमबो बहालाय मिनि खुसि थाबाय थानो? नोंखौ बुङाखै आं। बिहामजो, नों नोंनि आखलखौ सोलायनोबा सोलाय, नङाबा बेफोर बाथ्राखौ रायजोफोरनि सिगाङाव बुंफोरना होनो बारा सम नांनाय नङा।